मायाव थांनायमोन आङो आलासिफोर जानो थांदोंमोन नामा बहाबा नंगौलै भाइ आलासिफोर जानो थांदोंमोन हिर' जाना फैसोदो नों मबाइल बायगोन नामा औ बायगोन ओइ बेसेराया खादाजरा फानोनो आंनि लोगोयै 8,000 बायगोन खिन्थु फैसायावलाय 7,000नि बाय खम दोङो दै है बेसेबां नोंसा 6,000फोर दोङो खोमालै है जानाय नङा सारि हाजार होनना फाय नाय जानाय नङा होनबा बाङाय बे माबायानो जायाखै होब्रा बोसोरनैल'सो जादो बे मायाव 7,000 होनो माबायाव 6,000 होनानो देसन सारि 6,000 होले बिबो बाङाय बिखारि मानसिया बिनोबोथ' फैसा गैया आंनावबो बारा औलै औ बिसाबो न'आव फैसा नांगौ जादों अबसे नों मिथिया नामा आंनोबोथ' नांगौ दा बाइक नङाबा बाइक सालायनो मोननाय नङा बेसेरा सिन्था खालामना फाय औलै भाइ सिन्था खालामनालै भाइ ओइ दाफोर बायना होगोन दिनै लांनांगोन हागोनब्रा होनबा दायो बेलासे मोनायाव खोमसियाव जागोन दे जागोन नै बेसेरा जोंनो बियार बथलसे बायना होगोन नों लोंनो लोङा लोंगोनब्रा मा लोङा जानो नों भाजा लाफादै हले जागोन बागर नाङा बागरबा नोंखो नैबेथ' बिराद देन्जारसोखा मिथिबायना मिथिबाय लाबनांगोन होमबा फैसाखौथ' मोनसिगोन पार्टि खालामनोसिगोन होनबा दिनै र' आंबो बिसोरनि सायावनो मोनहैसिगोन र' दिनै मा खालामो जों ओइ भाइ मा सानखो नोङो सानदोंमोनलै भाइ बाहाय मा सानदों नों बाङाय सानदो खिथा जोंनोबो मारै मोनगोन सानगासिनो दंमोन बा नंगौ ओइ नंगौ क्लास सानबाय थादोंगोन बाहा ओरैसो साला आंनो खिथायालासिनो नोङो हारसिं हारसिं सानदो दाथ' खिथाबायना आं सोंनायखासो खिथाबाय साला भाइ मबाइल नाम्बार फैनांगौ ना गैया नोंनाव भाइ आंनोबो खासे सिलायनो नांगौ खासेबो सिलायनो गाबना मा सोंनो हामदो ओंखायनो आं पाबजियाव बेस्थ' जाबाय थायोमोन दा मबाइलबो गैयाबा दाहोगोनब्रा गाबनाङा बेसेरा थाखायो बिराद समायना मा औलै बिराद समायना मा समायना नोङो बाबा मोनबाय नों समायना भाइ ओइ माला थेंक इउ थेंक इउखौ मानो लाग्रोदो लोगो हमालासिनो अबसे नंगौ माला लांदो साला नों बागर दं मियानि लावटपखौ माथो नाम्बार बियोमोननो सिरि सिरि हो आने सासेल' नङाब्रा ला नों ओरैसो आजिखालि खासे खानिदों जायाब्रा आब्बा सयजोन लाखानांगो इनो होनाङो दा ओरै समायनाखो होगोन दे नोंनियालाय नोंनिया गेजेर दोङो आंनिया खानै नामा दङ बा नोंसोरनिया बिराद देन्जारलै साला नोंसोर गावनिखौथ' बावहरखादो नोङो जोंखौल'सो लेथेबाय थादो आबे आंनिया औलै गैया बै गैमा बै दैमा सिङाव खानसे नोङो लोगो हमनाया सोरमोन मायावलै दैमा सिङाव आं सानदिर' आं मायाव लोगो हमदोंमोन मानो बावहरदो नोङो आं मायाव बावहरगो आंनिया गैयाफ्रा दैमा दिगाव राव दंखायोना दङलै बिना खिथा माबालै आय' साला जोंनिखौ सोंजोब्बाय नोङो दा नोंनिया सोर गैयाब्रा आंनिया गैया नोंसोर आंनि निसानि गिदिर ना बुसिगोन नामाब्रा ओइ दे मानिबाय ओइ नों हासिनि नाम्बार हो आंनो ना आं नांथ'वाब्रा दा आइ माने मबाइल गैया माने खनसे लाखांबाय आङो इनियाव लादोंमोन फाइनियावनो नों मबाइल गैया नामा मबाइलाथ' दा लाबथ'वाखै नों बिखौ नोंनो बायदों माने ओइ मबाइल नाङा बि फाइनोनो फानगोन आंनिया न'आव दोङो फिसा सासना दोनदो आरो साबे दाखालि नोङो थाइगारि थांनायाव थावबो सोना होखायाखै फकटिया थांनानै साला फकटिया थांनानै नोङो एनो आबे सोर सिख्लानानै लिंनो नों साला ना सोर सिख्ला सिग्रेट सोहोदो ना सिखर जाहोदो एको होजा नोङो आं नोङो नै ग्रेडखौनो गायाखै माइबा यं होलांबाय थादों आं नोंनो मायाव जागोन नंगौ नों फायनायबाथ' बिराद गाहाम नांगौमोन लामा ओरै जों हासु बुजुदो लामा मिथिबायलै इसानो जोंनि हासु बुजो नै बेसे आरो एकदम लामा मा खालामनो मिथिगौ खिलांदो बिबो दै बायदि आयु बिराद खालामनाङाब्रा बिलाय अ पेर दे मोनसे बाथ्रा ओइ माला खिथागोन दे दिनैनि थाखाय दिनै बेलायाव थांसैथ' ला
गायनायखौ हा मा होनो Macam dalai. Gila. Bisa tuh dibeli sama tuh. ओइ माइ गायनाय नुयो माइ गायनाय नुयोब्रा बिराद साफा साफा फैथारोलै Nunggu nih apa? ओइ भाइ बिराद खिथु जासोबायलै Lor bayo. Tolong Eh, tolong aku. Anak belum dalai. Woi nardel. brek hargebra coba am sih tuduli Sabi harus gelinya harus. Ay, na. Paling geli ba? nan gun geder bandur sing maras deh amon Hoi. asna Ma harsa kan bisa bisa dening lagi ba. burukan zabra lagi deh ভাল লাগে burukan zab borongan ma bai di zabra जायखिजाया tôi aku teh gai di sana মই গাবা নাজনুৱে iya tôi yo ngekek Woi nonsense. ৰ মই বৰতে কম মিছা deh bunga nih hen ৰ মান গমনলে ma आं बर' बुंनायदोंलै बांहरबाय नों kan bener buru Neng dapur tuh ngombe tadi. Meu tuh harsa beli kai. Masalah. Mabim bilai. Ning ibu tuh langin apa deh, Pak Iro? Oh, sekarang porkan bisa kan nih. Sa. Hai, makan bila. makan Bornya re tang tang nane reza ya miti no miti kai. mica kemenle Deh, Mbak Iwarna seru zamna angne kere zamna kena sama deh kan sih. Ai kare zamkan. Bro. TikTok malah kalam kena lah nih mana. Deh. TikTok kau hengen saja. Oh, deh oh, boria. Ang dinay Bawa neng dinay pagala. Gabon masakan ang tia. Aku metia. Bro. Ma, TikTok kok gitu mana nih lu mau Ay, kan yang sembuh kata sama besang hijab pakai nemi channel mah. Nemi like ke 1100 tham mence like mengen ni tiba. 1000. 100 mence. Badein ba ah TikTok video lah. Besang mah aku meneng. 1 million berbanang. Pawai neng ne 1 million nang ge began au. Ang di masa akan kan au 1 million nang. Ang dini masakan wa dini pakla. Gabon masakan ang cia. Nang mencia. Jeng ai nang mencia ikon masakan. मिथियाथ' बोरमा नों मिथिया इ गाबोनो माबा नोंनो मबाइल फाननानै बाइकआव थाव सोनानै Gabon noa. माला मा Dayo muna panggalan nila ini. आं माखो होनदो दायो मोनायाव फाननानै फैसा लानानै गाबोन थाव सोनानै ओइ खानाय थख्लाख्लाखौ नायनो थांगोन साले बिनिखायथ' मबाइल फाननो नागिरदोलै Mana nung ben ba? बाया जांखोमालै आङो Mana? नों साला मबाइल फाननानै इयाव लोगो हमनो थांगोन Oh, tangan dulu. Mana? बिनिखायनोथ' Mobile ke baik na baik ke? Mezang na bung. बाया खोमालै ah mana mana karena karena ilu हिनजाव लोगो हमनो थांगोन मबाइला मादा जाखो इ हिनजाव लोगो हमनो थांगोन मबाइला मादा जाखो साला मबाइल फाननानै सिख्ला लोगो हमनो थांनायदो Oh, nunggu dulu. Mana nung mobile ben ma? बायगौमोन Oke. Visi visi apatni member sebi. Ang ini bisa tunai dulu deh, Mas. Nusuk over problem dengan apa? Kesuturan ada nengnya सुनाय नांबावगो Tohoinan kadang ang abba susun bisnisnya aku. Habak neng bahang ini. मा खालामगोन खामबाखो Mau. Time pass. Kasih Durga puja ya. Saraswati puja ya. Omprai. Si borat yo baik lo ngomong kasih.
ओमफ्राय आरो मा गपाल फुजाया Ha? ओमफ्राय बिश्वकर्मा फुजायावबो थांगोन मानिनांगोनलै नोंखो इमान सुवाद नालाय नोङो आं सुवाद आं खासे इन्टेलिजेन्स सनानि फन फैबाय डेन्जारलै मानिनांगोन दे बेखौ बाय खबरा माबायदि बिराद मोजां नंगौ ओइ मिया दाख्लै मायाव आलासि थांनाय नों आङो माबा गामिमोनलै मायबा गामि आलासिनि गामिखौ मिथिया बुबक खालामसाय माबायदि एग्रांफारा हा बिराद एग्रां नालाय औ नंमारगौ एग्रांफारो नोंखो बेसे एग्रांलाय ओइ आंखो नङा मारै एग्रांदोंमोन ओरै आरो नोरै बेग्रांदो ओरै अ एसे जाथबाय दिनै नों मा मैगंजों खामजाना फैखोलै दाउ बेदरदो हट खामजानाय गोसो सान नामा मोजां बुं र' दाउ बेदरदो अनला खारैदोंमोनलै बा नोंबो दाउ बेदरदो अनला खारैदो बैबो दाउ बेदरदो अनला खारैदो नोंसोर खान्दाया मा गोथाव मोनगोन ना दिनै औ माहाजोनालाय मोनजिया थागोन ना बा नोंसोरा इमान माहाजोन दहाय बुंबाय आंना मबाइल बायनो फैसायानो गैया 6000 होयो दा आरो नोंखो दहाय खमाव भिखारि जादोंमोन दा माहाजोन जालायबाय नोंसिना टाइमा बदलायो नामा औ आंनियासो नै दाबो खामानि उदैयाव हाबना होनबाय थादो दाबो हाबाखै जेरै 8टाया 4टा जाफायो मिथिया नामा नोङो बुरबक 8टानिफ्राय 12टानिफ्राय 4टा होगोन डाइरेक्ट बुंखाबायलै जेरैबायदि एक गुलि दुइ सिखार खारो नंगौ भाई मा जबाय थानायाव बै सासे मादाव फैला 10 मिनिट 20 मिनिट जाबाय हिनजावदो 20 नि गोब्रायलायना औ है सोरै मानसि थायो नायो एमान सैतान जोंखो दायो मोनायाव लोंहोगोन होआ दा गेरेन्टियानो गैया आरो नों हले सानाखो लाबनो बागरबा लाबगोन देलै लाबगोन ओमफ्राय खाजियासो जादों दा नों लाबगारबा मा जानो साना गोदो जानो गोनां जागोन सानदो जागोन र' सानाखो बि गैयाबाबो सानदो जागोन ना बुरबक गैया थायोनोबा बिफा थायो जानो होनबाथाय नाथाय लाबगोन लाबा बिसो गेरेन्टिया गैया लाबखागोन जागोनलै लाबबाथ' गाहामानो जागौमोन सोर दखानाव बायगोन सुरेनदाव कारा मोनदा औलै मोनथारो नंगौ नामा खनसे लोंबानो फेनाय मोनो आं नेरखि नाङा आंनो खननै बासो नङाबा खनसेयाव फेनानै खैबार मोनगोन देलाय खिथादो खनसेल'सो मोननांगोन जाम्बा बथलसेयाव खै गिलास जागोन साननानै नोङो गिलास बासो जागोन होनबा नों बेखौ मा बुंनाय खनसेल' दा आरो नोंखौ बै नै बोहैनाय दैयाव भिन्द्राव गारनानै क्रक'डाइल्स ना रक'डाइल्स बिनो जाहोगारगोन मिथिबाय आं फुथारगोन माबायदि एवनानै जागोन दायो बियारदो नोंसोर सानै गेदेर दङ सानै गेदेर दङ दोङो नोंसिनि गोदोर गाहाम दोङो जानाव इसनि गेदेर रायलायनाया बहुत गोबाव जाबाय बे खासेया दाबो फैला बेखौ बाददो जों मेरलाय हिन्जावजों रायलायना मादो रायलाय थांसै थाम्फैफ्राबो डिस्टार्बलै दानि फैनोसै आं न'आव थांनि ओइ लोगोफोराबो थांबायसो जां र' दे बाय आइया सथारां गारना थांजोब्बायलै जानाय नङा